समाय लानाय हाबाफारि आं दंफैयो गुवाहाटीनि खानापारा भेटेरिनारि फिल्डआव जेराव दाब दाब जायगानिफ्राय रायजोफोरा सफैनानै दंफैयो बे हाबाफारिनि साखि जानो आरो दिनै हाई प्रफाइल दैदेनगिरि बिथांमोनाबो सफैनानै दंफैयो आसामनि दिनै गासै साबा मन्त्रिया दिनै समाय लागोन आरो नोंथांमोननो बेखौ दिन्थिगासिनो जेराव दाब दाब जायगानिफ्राय दंफैयो बेहाय रायजो राजाफोरा बिजेपिनि जानानै एनडिएनि जानानै दंफैयो आरो दिनै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि नुजाथिनायाव गासै साबा मन्त्रिया समायखिरा কি খবৰ দাদা কেনেকুৱা লাগি আছে ভাল লাগি আছে ক'ৰ পৰা আহিছে আপুনি পাতাৰকান্দিৰ পৰা পাতাৰকান্দি ফুল সাপোৰ্ট জোশ কিমান আছে আজিৰ কাৰণে বেছি জোশ আছে बेबायदिनो अबेनिफ्राय फैदों आदा जोङो उदालगुरि उदालगुरिनिफ्राय साबेसे फैदों भेरगाव समस्थिनिफ्राय जोंनाथ' सरन बर' बिथाङा मन्त्रि जानो मोनबाय माबायदि मोनदों जोबोर गोजोननाय मोनदों जोङो जोबोर गोजोननाय मोनदों आरो साबेसे दं उदालगुरिनिफ्राय जोङो मथा-मथि बास गंबासो फैदों बास गंबा भेरगाव समस्थिनिफ्राय थ' बेबायदिनो भेरगाव समस्थिनिफ्राय फैदों बिथांमोना आरोबाव जों दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोननो बबे बबे जायगानिफ्राय बिथांमोना दंफैयो गासै 21 रायजोनि गिबि मन्त्रि बिथांमोना नुजाथिफैगोन आरो बुंनो थाङोब्ला बिथांमोना मैयानो सफैखानानै दंफैयो आरो 11 रिंगा जानाय लोगो लोगोनो समाय लानाय हाबाफारिया जागायगोन गिबि मन्त्रिजों लोगोसे साब्रै मन्त्रिया समायखिरा लागोन अतुल बरा अजन्ता नेयक सरन बर' आरो रामेश्वर तेलिया समाय लागोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जागोन रन्जित कुमार दास बिथाङा लोगोसे सिकिउरिटिनि खोथा बुङोब्ला गोदान सरकारा समाय लानायनि सिगां गुवाहाटीखौ गोदान महरै होनायबो जादों आरो पुलिस खुंथाया रैखाथि आयदायावबो हान्था मेलायाव गारि नांथानाय फारसे नोजोरबो लाखिदों आरो गोबां जायगायावनो बेरिकेडनि राहा खालामनायबो जादों आरो बे समाव खानापारानिफ्राय नोंथांमोननो भिजुअल्स दिन्थिगासिनो आं बेहाय सौफैनाय रायजोफोरजों रायलायनो नाजागोन बबे बबे जायगानिफ्राय फैदों बिथांमोना बेहाय सासे आदा दङ ক'ৰ পৰা আহিছে মই ঢেকিয়াজুলিৰ পৰা আহিছোঁ আপোনাৰ নাম মোৰ নাম বিভূষণ বৰা बर'त ক'বনে बर'त পাৰিব ক'ব माबायदि मोनदां दे जोंनि बिपिएफनिफ्रायबो सरन बर' बिथाङा फिन खेनसे मन्त्रि जोंनि मानगोनां सरन बर' बिथाङा जोंनि बे उदालगुरिनिफ्राय देरहानानै मन्त्रि बिबान मोननायाव आंहा जोबोद गोजोननाय दङ मानो होनबा जोंनि बर' सुबुंफोरनिफ्राय बहुद खमावनो माने मन्त्रि बिबानखौ मोनो थ' बिनि गेजेराव बिथाङाबो सासे मिनिस्टार मोननो हादों बेनि थाखाय आंहा माने जोबोद गोजोननाय मोनदों आरो मानगोनां हाग्रामा महिलारि आरो हिमन्त बिश्व शर्मा सारनि दैदेननायाव जोंहा फिन खेबसे आसाम सरकाराव डाबल इन्जिन सरकार जोंहा जाफिननो हाबाय बिनि थाखाय आसामनि सुबुंफोरनिसिम आरो जोंनि रायजोफोरनिसिम माने गोबां साबायखर जासिहरो मानो होनबा जोंनि बे मानगोनां बिथांमोनखौ फिन खेबसे गावसोरनि मावनांगौ बिबानखौ मावफिननो थाखाय खाबु होनायनि थाखाय गोजोन्थों ভিডিঅ' কৰ নাই ভালে লাগিছে মই ৰঙাপাৰাৰ পৰা আহিছোঁ আমাৰ ৰঙাপাৰাৰ পৰা 400 এটা মণ্ডল ৱাইজ 400কে মানুহ আহিছে আজি ৰাইজৰ সমাগম চাই বহুতেই ভাল লাগি আছে আৰু বহুত ভাল অনুভৱ কৰিছোঁ হেমন্ত বিশ্ব শৰ্মাক আমি HBS 2.0 হিচাপে নতুনভাৱে দেখিবলৈ পাম নতুন অসমৰ যি মানে স্বপ্নদাৰ যোনে নতুন অসম কৰিছে যদি মহিলা উদ্যমিতাৰ পৰা যুৱসকলৰ কাৰণে CM ট্ৰিপলেৰ মানে জৰিয়তে ইমান সবলীকৰণ আঁচনিকেইটা তেখেতে কৰিছিলে এতিয়া অনাগত দিনত আমি আৰু হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ আৰু অসমখন বৰ অসম গঢ়াৰ আৰু নেতৃত্বত আমি অনুভৱ কৰিম যেন আশাবাদী আৰু ৰাইজেও এইটো জানে কি হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ নেতৃত্বত এইটো সম্ভৱ অসম আজি শ্ৰেষ্ঠ 5খন ৰাজ্যৰ ভিতৰত ভাৰতত মানে ক'বলৈ পাৰোঁ আৰু মুখ্যমন্ত্ৰী শ্ৰেষ্ঠ মুখ্যমন্ত্ৰী হিচাপে আমি ভাৰতত হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ নামটো আমি জানো এইটো আমাৰ কাৰণে গৰ্বৰ বিষয় ধন্যবাদ दानिया बयनिबो गोसोआव गोजोननाय दं बे दिनैनि हाबाफारिखौ लानानै आरो बाव मानसिफोरानो फैगासिनो माने जोबनाय गैयै फैनाय सुबुं दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै बयबो बिजेपिनि मोनसे सिनायथि लानानै बुंनो थाङोब्ला गुवाहाटीया दिनै गेरुवा गाब गादों एनडिएनि जानानै लोगोसेनो 11 रिंगा जानाय लोगो लोगोनो गिबि मन्त्रिजों लोगोसे साब्रै मन्त्रिया समायखिरा लागोन अतुल बरा अजन्ता नेयक
सरन बर' आरो रामेश्वर टेलिया दिनै समाय लागोन आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरिबो जागोन रन्जित कुमार दास बिथाङा बुंनो थाङोब्ला दिनै भेरगावनिफ्रायबो उदालगुरि चिरां क'क्राझार आरो बिटिसिनि बियाबनिफ्राय गोबां बिथांमोना बे सफैना दंफैयो रायजो राजामोना आरो बेहाय जोङो जोंनि बिटिसिनिफ्राय बुहुत मादैमोन दंफैयो मादैमोन माबायदि मोनदों दिनै फैनानै मोजां नांदो बबेनिफ्राय फैदों मादैमोना जोङो क'क्राझारनिफ्राय फैदो साबेसे फैदों जोङो फैदो मबा 25 जन 30 जन जोंनि सरन बर' बिथाङा मन्त्रि जानो मोनबाय बे खोथायाव मा होनगोन मोजां नांदो आरो जोबोद मोजां नांदो जों बिजेपियाबो थांनायखाय माबायदि मोनदों दिनैनि बे दिनखौ আমি গোৱালপাৰাৰ পৰা আহিছোঁ বঢ়িয়া লাগছে গোৱালপাৰাৰ পৰাতো মণ্ডল ৱাইছত আহিছে আৰু আমি ৰংজলী মন্দিৰৰ থ্ৰু দি আহিছোঁ একদম বঢ়িয়া কৰি আহিছোঁ আজি আমাৰ ফূৰ্তি কৰি দিন না আমাৰ মামাক চাব লাগে দে হ'ব কি বিদেশ ৰাষ্ট্ৰৰ পৰাও সকলোৰে দৃষ্টি নৰ্থ ইষ্টত কিন্তু বহুত ডাঙৰ কথা যে আজি নৰ্থ ইষ্টত এগৰাকী প্ৰভাৱশালী সন্তান নেতাই ইমান প্ৰভাৱ বিস্তাৰ কৰিছে যে নৰ্থ ইষ্টত আগবাঢ়ি যাব পাৰে সেইটো আমাৰ কাৰণে বহুত ডাঙৰ কথা আৰু এয়া সকলোবোৰ সম্ভৱ হৈছে আমাৰ সন্মানীয় আমাৰ সকলোৰে শ্ৰদ্ধাৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ যি দিন ৰাতি যি একাকাৰ কৰি কষ্ট কৰিছে গতিকে মাক খাই তেওঁক শক্তি দিয়ক আৰু দীৰ্ঘায়ু কামনা কৰক আৰু আমিতো বিচাৰিছোঁ ৰাষ্ট্ৰীয় প্ৰেক্ষাপটত দাদাৰ যিটো যাত্ৰা আছে সেইটো বহুত শক্তিশালী লাভ কৰক আৰু আমাৰ শুভেচ্ছা সদায় আছে আৰু সদায় থাকিব आज आपने सच धज के आए हैं पूरे आप गेरुआ रंग के सच धज के आए क्या बोलेंगे आप आज दादा का पूरा खुशी खुशी का दिन है आज दादा का लिए आया है आज पूरा एकदम साजिश से आया है हमारा डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा का यह शपथ ग्रहण होगा इसलिए आज पूरा साजिश का आया है कितना भग लगा पूरा आज दिल पूरा खुशी खुशी है आप नारे लगा रहे थे तब से क्या क्या नारे लगा रहे थे आप जय श्री राम जय श्री राम के आप अभी आपको यहाँ हिमंत मामा जी का क्या फोटो किसका फोटो लगाया बताइए जरा सब मंत्री का लोग को सब मोदी लोग को सबको फोटो लगाया सबको अपने अपने सर पे बिठा दिया है सबको बैठा दिया अब कितने देर तक रुकेंगे यहाँ पूरा एकदम मीटिंग इसी आउटफिट में रहेंगे हाँ पूरा जब खत्म होगा तब हम ये होगा चला जाएगा नारे जो आप कर रहे थे थोड़ी देर पहले लगाइए नारे जय श्री राम जय जय श्री राम जय श्री राम जय जय श्री राम बोलो बोलो भारत माता की बोलो बोलो भारत माता की बोलो बोलो भारत माता की वंदे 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 जय हिंद आपने अपने दिल में भी लगा लिया है मामा जी को मामा को पूरा अच्छा पता है दिल से पूरा अच्छा आपके दिल में लगा हुआ है हाँ फोकस कर दिल में लगा है पूरा भाल पाऊँ दादा का धन्यवाद